दा जों दंफैयो नैबे दक्षिण बाक्सा मौजानि बेनाबारि गामियाव बेहायनो मानगोनां कृष्णकान्त बसुमतारी होनना सासे गेदेमा दङ। बे गेदेमानि जि समाजनि सेराव होनाय बिहोमथाय आरो बिथांनि सोलोंथाइ बिफानाव होनाय बिहोमथाय बेफोर गासैबो सरजाबनानै बिथांखौ जे बिथाङा सासे जोंनि बर' माहारि बादखौ मोजां मोनग्रा सासे सुबुं गेदेमा सुबुंसाय बिथां कृष्णकान्त बसुमतारी बिथांखौ नोजोर बोनानै बिथांखौ थांखिनानै जोंनि जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनिफ्राय जों दिनैहाय मान बावनो फैदों। बे मान बावनाय बुब्लियाव जों नैबे निरिबिलि समाव बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावगोन। लोगोसे बिथांनिनो धोरोम बिजि दङ अन्जलि बसुमतारी बिथाङाबो दङ। गिबि गिबियावनो जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनिफ्राय नुजाफैनो हादों जोंनिनो बिथांनि गाहाम हामलारि गोबां गेदेमा सुबुं जायगानि आरो जोंनि बाक्सा जिल्लानि हारिमु बिथिङाव माने बिहोमा होनाय मावथि बिथांमोन दङ आरो निउस चेनेलनि मानसि दङ। बिथांमोन गासैखौबो गिबि गिबियावनो बरायनाय जासिग्रोबाय जोंनि जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनिफ्राय। गिबि हाबाफारि हिसाबै कृष्णकान्त बसुमतारी बिथांखौ जोंनि बर'नि नेरसोन आर'नाइजों जों मान बावनो सानदों आरो लोगोसे बिथांनि धोरोम बिजि बिथांखौ मान बावगोन। अन्जलि बसुमतारी बिथांखौ जों मान बावगोन। गिबि गिबियावनो मान बावनो थाखाय आखायाव लाबाय जोंनिनो सिनियर फाइनान्सियेल एडभाइजार जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि जोंनि महेश बसुमतारी बिथांखौ जोंनि जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनिफ्राय गांसे मान आर'नाइ होनो थाखाय बिथांखौ खावलायनाय जाबाय। सिबिनाय थाबाय जोंनिफ्राय जोबोद आरो गाहाम हामलायनाय थाबाय आरो साबायखर थाबाय बिथां महेश बसुमतारी। आरो नैथि खेबाव मान बावनो सानदों बिथांनि धोरोम बिजि मानगोनां अन्जलि बसुमतारी बिथांखौ जोंनि गंगाधर रामसिया आर'नाइ फालि गांसे लानानै बिथांखौ मान बावगोन। गंगाधर रामसियारि अन्जलि बसुमतारी लं लिभ। माजे माजे किबा कम जोंनि दिनैनि हाबाफारि लेखा नैबे निरिबिलि समाव जों मानगोनां कृष्णकान्त बसुमतारी बिथांखौ आर'नाइजों मान बावनाय लोगोसे गांसे बिथांखौ थांखिनानै बिथांखौ नोजोर बोनानै बिथांनि समाजनि होबोनाय जि बिहोमथाय बैफोर बाथ्राफोरखौ मुंख'नानै गांसे मान बिलाइ सुजुना लाबोदों। बे मान बिलाइखौ फरायना होगोन एक्जिकिउटिभ मेम्बार मानगोनां गबिन्द बर' बिथांखौ फरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। गिबि गिबियावनो बयनिसिमबो आङो खुलुमनाय जासिग्रोबाय। जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनिफ्राय आं बिथां कृष्णकान्त बसुमतारीनि जि हामलायारि मान बिलाइ बे हामलायारि मान बिलाइखौ आङो फरायथिनानै होनो नागिरदों। हामलायारि मान बिलाइ आफोनारि फोरोंगिरि कृष्णकान्त बसुमतारीनि गामि बेन्नाबारि जिल्ला बाक्सा 19/7/2026 पिताम चन्द्र बसुमतारी बिमा सेरिबाला बसुमतारी जोनोमा जादोंमोन बिथांनिया 1/3/1943। हे गेदेमा हारि सिबिसुला गिबि गिबियावनो जों जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनि जानानै नोंथांनि सेराव सिबि बावग्रोयो। नोंथाङा नोंथांनि गुनजों आबुं जाफुंसार सुबुंसाय जानानै थारैनो सासे हारिनि समाजनि सांग्रां आरो गोख्रों मावथि महरै सिनायथि जानो हादों। जों मिथिगौदि नोंथांनि गोख्रों नांथाब नाजानायावनो नारायणपुर मिलन गोजौ फरायसालिया सरकारि गनायथि मोननो हाफुंदोंमोन। नोंथाङा सासे आफोनारि फोरोंगिरि रोंफोद राफोद खुंगिरि महरै सोलोंथाइ बिथिङाव समाजनो गोबां बिहोमा होबोदों। नोंथाङा सेंग्रा समनिफ्रायनो बर' समाज आरो हारिखौ फोजाखांनो नारा नाथा नाजाबोदों। नोंथांमोननि बे बिहोमाया जोबोर अनसायजाथाव जानानै दङ आरो इयुनहालागै गोसोखांजाथाव जानानै थागोन। हे गेदेमा हारि अनफावरि नोंथाङा गोथौ फोथायथिजों आफा अबंलावरिखौ फोथायनानै सैथो दोहोरोमनि खामानि मावबोदों।
गावनि गेदेमा बिहोमथायनि जोहै नोंथाङा सासे बयनिबो आंगो असे जानानै खामानि मावलांनो हानाया नोंथांनि मोनसे गुन आरो अनसायजाथाव नेरसोन बिदिन्थि। नोंथाङा नोंथांनि मुखुब जिउनि मावमिन सान्थौ आरो सानस्रिजों सुजुनाय नोंथांनि बिजाब जीवन स्मृति सोरजिनानै दोनदों। गिबियावनो नोंथाङा पस्टेल एन्ड टेलिग्राफ अफिसनि मावख'गिरि, बेनि उनाव 2 नम्बर मिलन हाई स्कुल नारायणपुरनि गाहाय फोरोंगिरि 1980 निफ्राय 2004 मायथाइसिम। 3 नम्बर नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि। 4 नम्बर दक्षिण बाक्सा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि। 5 नम्बर असम हाई स्कुल शिक्षक संस्था नलबारि जिल्लानि आफादगिरि। 6 नम्बर कृष्ण गुरु सेवाश्रम मुसलपुर सत्रनि आफादगिरि। 7 नम्बर कृष्ण गुरु सेवाश्रम भागवत रेबग्रा आफादनि आफादगिरि। 8 नम्बर गुवाहाटी ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियननि गोख्रों सोद्रोमा। 9 नम्बर दुलाराय गुवाहाटी बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि जानायनि अनगायैबो नोंथाङा सासे एनसिसि ट्रेइनार, राफोद जोलुर गेलेगिरि, मेथाइ रोजाबगिरि, फावगिरि, मुसुखा महरगिरिमोन। नोंथांनि बिहोमथायनि रुजुथाय गैया। नोंथां बादि गेदेमा सुबुंखौ बरायनो मोननानै जों जोबोर गोजोननाय मोनदों। नोंथांनि बिहोमाया इयुन जोलैनि थुलुंगानि नेरसोन फुंखा जानानै थाथों, बेनो जोंनि मिजिं। नोंथांनि देहा सोलेरा थारैनो आफा अबंलावरि बोराइ बाथौनि बोर लानानै गोलाव बोसोर अराय गोजोनै थांना थानो हाथों। गोजोन्थों। खुलुमबाय। गंगाधर रामसियारि बोसोनगिरि, महेश बसुमतारी बोसोनगिरि, मधुमोहन लाहारी सामलायगिरि, गोविंद बर' मावफुं सोद्रोमा, जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनि जानानै लं लिभ कृष्णकान्त बसुमतारी। बिथांखौ हामलायगिरि मान बिलाइखौ आं बिथां कृष्णकान्त बसुमतारीनि आखायाव आङो गथायना होनो सानदों। लं लिभ कृष्णकान्त बसुमतारी, लं लिभ, लं लिभ, लं लिभ कृष्णकान्त बसुमतारी, लं लिभ। कृष्णकान्त बसुमतारीनि जिउआ गोलाव जाथों। जिउआ गोलाव जाथों। 101 बिथाङा जौथाइ बोसोर थांनानै थानो हाथों, बेखौ जोङो मिजिंथियो। बसुमतारीर आयु দীর্ঘজীবী মাত্র নহয়, তেওঁ 120 বছৰ আকৌ পাওক। বঢ়িয়া। 101 বছৰ আমি আমাৰ ফালৰ পৰা 19 বছৰ যোগ কৰা হ'ল। সুগুম চিবিয়াৰী অসমৰ পৰা তেখেতৰ আয়ু যাতে 120 বছৰলৈ যায় তাৰে কামনা কৰিছোঁ। बे समाव जोङो बिथां कृष्णकान्त बसुमतारीखौ जोङो गाहाम हामलायनाय जासिबाय। बिथांनि जिउआ जेन जौ बोसोर थांना थायो बेखौ जों मिजिंथिबाय। खुलुमबाय। आं खावलायगोन जोंनिनो मानिनां गेदेमा दुलाराय ट्राइबेल संघनि बारग' गाहाय नेहाथारि दुलाराय आदा थामहिनबा थानेश्वर बर', बिथाङा बिथांनिनो सम्पर्कीय बिबोनां जायोमोन। दा बिथांनिफ्राय जोङो फंनैसो बिबुंथि जोंहा आसा खालामगोन। खुलुमबाय। दिनै कृष्णकान्त बसुमतारी बिथांनि न'खराव दङ, बिथांनि बिसि दङ, आं गुमै जायो। मानो होनबा बिथांनि गियानाव होनो हाबा लादों। फंबाय बसुमतारी हेडमास्टार, रिटायार्ड हेडमास्टार परिबा हाई स्कुल, गंगाधर रामसियारि दुलाराय आसुरि काउन्टार प्रेसिडेन्ट, दुलाराय बर' फरायसा नलबारि डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि सुरत रामसियारि साहित्यिक, बाक्सा डिस्ट्रिक्ट बर' थुनलाइ आफादनि आगोल प्रेसिडेन्ट, बांगो प्रेसिडेन्ट महेश बसुमतारी, सिनियर फाइनान्सियेल एडभाइजार पिटिसि गभर्नमेन्ट, सासे इउटुबार, बर' थुनलाइनि गोगोम लिरगिरि फंबाय जोसा रामसियारि दङ, जोंनि दावाराम बसुमतारी दङ, आरो फंबाय न'खरनि बिगोमाफोर दङ। आं सानदों जे जों दिनै आसलथे गमामायैनो खोब जोंनि गोजोननायखौ जों फिल खालामदों। मानो कृष्णकान्त बसुमतारी बिथांखौ जों बरायनो मोनदों। जोङो मोननांगौ जानाय जोंनि दायित्व आसलथे साफासो। कारन बिथांनि जिथु खामानि मावनाय, जि समाव गुवाहाटीयाव बर' फरायसा होनना बुंनोबो हायामोन, बर'आनो बर' होनना बुंनो हायामोन। बै समाव बर' दुलाराय बर' गुवाहाटी ओनसोलाव गिदिं बर' मानसिफोरखौ जोंखांहोदोंमोन, गुदुं खालामदोंमोन। बर'फ्रा बिदि थायो नामा, होख्रावनांगौ होनना बुंदोंमोन। आं अनलि आदार हेन्ड आं मिथिगौ जे आं जेब्ला पिटिसिनि एमएलए गेलेदोंमोन
बिथांमोना होख्रावदोंमोन नो देश नो रेस्ट स्ल'गान होदोंमोन नो देश नो स्ल'गान होदोंमोन रमान स्किम नांगौ नो रमान स्किम नो रेस्ट स्ल'गान होदोंमोन आनरेस्ट स्ल'गान होदोंमोन बिथाङा दाबो जिरायाखै आरो जोंनिफ्राय आसा खालामदों आरोबाव 20 बोसोर आसा खालामदों प्लास खालामदों जों आफा बोराइ बाथौआव आर'ज खालामदों बिथाङा 20 बोसोर दानि 120 बोसोर ना 21 बोसोर हाबदों long live 121 बोसोर हाबदों जों 20 बोसोर प्लास खालामबाय बिथाङा 100 मानो होदों आं बुजियो 100 मानो बुंदों आं बुजिदों नाथाय दानि गंगाधर बिथाङा बुंदों जे बाथौजों 120 बाथौआ दिनै एक थाया बाथौआ दिनै एक थाया बर'फोरा भगबान होनना बुङा इसोर होनना बुङो बर'फोरा इसोर होनना बुङो इसोर मानो होनना बुंबा आंनि जोनोमा आंनि आइ आफानि संसारनि गेलेनायाव आं जोनोम जादों आंनि गुरुआ आइ आफासो नोंथांमोनाबो गावबा गाव बिमा बिफानि संसारनि गेलेनायाव जोनोम जादों नोंथांमोननि गुरुआ बिमा बिफायासो बे बिमा बिफाया जोनोम होआबा आं सुनिबार रबिबार समबार मिथियामोन बार अख्रां दै हां मिथिनाय नङामोन बेखायनो दानि गंगाधर बिथाङा इन्डियानिबो आपिल खालामदों जे नोंथाङाबो फैगोन सेन्सासआव बाथौखौ बियो दुर्बल खालामो आं अनुरद खालामदों बिथाङा दहायनो बुंदों नोंथाङा बेखौनो खालाम जिया लायाथों मानो पृथिबीयाव नाथाय फैगौ सेन्सासआव नोंथांमोना दिनै जोङो बे फैसालिनि गेजेरजों जों जिखिनि बरायनो मोनदों बे बरायनो मोनगौ जानाया गोजोनथाव आरो दहायनो आं बुंदोंमोन दुलारायखौ सोर होदों आं मिथियामोन आइया सोर सानदोंमोन आं जुदि दुलाराय होनना बुङो बयबो मिथिबाय दा दुलाराय बयबो मिथिबाय दुलाराया सोंबाय कानसल क'क्राझार मिथिजोब्बाय नाथाय दिनैसो मिथिबाय बे कृष्ण बुंनिया आं मिथियामोन आं सानदोंमोन आइयासो होदों आइ माने आइखुनजासो होदों सानदोंमोन आं दुलाराय होननानै खिन्थु आइया खिन्थु आंखौ खामफ्लाय खिथुखि होनना बुङो आं ज'आमोन आइया बुङोमोन आइ खामफ्लाय खिथुखि जामानि फैदों थारमाने आं ज'आलै आं ज'आमोन बै समाव आं थांसै र' बाय माबा दङ र' अ दे जागोन ada ai mana bikumju ai बिखुनजो आइ माने आइया बुङोमोन र' बाय मा दङ र' अ दे जागोन दे मा दङ नाथाय बेखायनो आं बुंदों जे दिनै जि प्रग्राम लानानै फैसालिया गंगाधर बिहारि फंबाया बदेस्ता बिथां सोद्रोमा जोङो बिथांमोन दैयाव जिखिनि कार्टु फिसाजों बे कार्टु फिसा गोलावै थाथों गोसारै थाथों आरो इयुनाव आं बिथांनि लोगोसे बिथांनि न'खर कृष्ण ब्रह्मकान्त उन्दैनि न'खरसे आबर न'खरसे बिदा फंबायनि लोगोसे गोलावै थाथों बेखौ आसा बोराइ बाथौआ बोलोथों जों बिसोरनि खाथियाव इसोरनि आर'ज खालामदों आरो बेखौनो बुंनानै दिनैनि बे गोथारथि आत्माखौ बिदिनो बुंनानै फोजोबबाय गोजोन्थों जोबोद साबायखर थाबाय बिथां थानेस्वर बर' दुलाराय आदानिसिम